खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आरो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों माखासे स्किमफोरनि खौरां हरनो नागिरदों दै जेरै नैबे अरुणोदय 3.0 नि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसा एबा दंफां गायनायनि 10,000 फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो निजुत मोइनानि फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आरो बिनिफ्राय जोंहा चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदोंमोन नालाय जायफोर नोंथांमोननियाव रेशन कार्ड दङ नोंथांमोना संख्रि सिनि बिनिफ्राय दालि मोननो हासिगोन होननानैबो बिथाङा बुंदोंमोन दा बेखौलाय नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो नागिरदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियावनोथ' गुरै खावलायनाय थाग्रोबाय नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आं गिबियावनो नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसा एबा जा नोंथांमोना दंफां गायनायनि 10,000 फैसा मोननांगौ दङ दा बेखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैनो गिबियावनो बुंहरग्रोनो सानग्रोखाबाय सिदा खोथा बुंनो थाङोबा नैबे बिटिआर ओनसोलनि नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा 10,000 फैसाखौ माब्ला मोननो हागोन दासिमबो जेबो खालार ओंखारना फैयाखै होननानै आं सिदा खोथायै बुंहरखायो आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा मानो होनोबा नैबे आसामनि गुबुन गुबुन जायगानि मालाय सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा 10,000 फैसा मोननो हागासिनो दङ मात्र जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनि सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्राल'सो दासिमबो रावबो 10,000 फैसाखौ मोनजोबनो हायाखै आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दा बिनिफ्राय नोंथांमोना गोबाङानो दायो रागा जोंलायखाबाय आंथ' मिथिखागौ नोंथांमोना गोबाङानो बुंहरलायगासिनो दङ जोंखौ थगायबाय 10,000 फैसाखौ जों मोनला होननानै गोबाङानो बुंसोलायबाय नोंथांमोना गोबाङानो रागा जोंबाय आरो जोंखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा थगायबाय होननानै गोबां नोंथांमोना बुंलायगासिनो दं आरो दा बेबायदिनो जाहैबाय बाथ्राया नाथायबा मोनगोन आरो नोंथांमोना एसे नेलायनो नांसिगोन दायो आं बेखौ खबर मोननो हानाय जादों अक्ट'बरनि जोबनायथिं नङाबाबो नैबे नभेम्बर मासाव नोंथांमोना नैबे जा दंफां गायनायनि एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि जा 10,000 फैसा मोननांगौ दङ बेखौ मोनगोन होननानै आं खोनानो मोननाय जादों दै नाथायबा दुखुनांथाव बाथ्रा आरो दासिमबो जेबो माने फिक्स खालार एबा डेटआ ओंखारना फैयाखै दा बेखौनो आं बुंहरनाय जाबाय दाथ' जोंहा आसामनि एसेम्ब्लिनि इलेक्सनाबो जोंहा बावैसो जानो थांगासिनो दङ मार्च एप्रिल नैबे फेब्रुवारि मार्च एप्रिल मासनि गेजेरावनो नैबे माबाया आसामनि एसेम्ब्लिनि इलेक्सना जागोन बेखौ खौरां मोननाय जादों नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना जेखियानो जाया मानो नैबे अक्ट'बरनि जोबनायाव नङाबाबो नैबे नभेम्बर मासाव सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ मोनसिगोन होननानै नोंथांमोना सानना लाबानो जाबाय आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरबाय आरो बेथ' जाहैबाय जोंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसा सोनाय एबा नैबे दंफां गायनायनि जा 10,000 फैसा सोनाय सिगांनिफ्रायनो बुंबाय थादों सोसिगोन होननानै नाथायबा लेटनिफ्राय लेट जानानै इलेक्सनखौसो नेगासिनो दं बायदि मोनलायलांबाय आंथ' नैबे फैसा जाखिनि सोगोन इलेक्सननि सिगांल' थुम थाम बेबायदि सोसिन बायदि आं मोनलायलांबाय आरो दा बिनिफ्राय नैबे दानिया फैदो अरुणोदय 3.0 नि फैसा सोनाय दा बिनिफ्राय बेहाय जोङो डेटखौ दायो मिथिना मोननो हाबाय खैबारबा डेटखौथ' सोलायबाय नोंथांमोना मिथिखागौ माब्लाबा सेप्तेम्बरनि 17 थारिखआव सोगोन होनो ओमफ्राय सोआसैलाय सेप्तेम्बरनि 25 थारिखआव सोगोन होनलायबाय बेहायबो सोआसैलाय दा नै गोदान डेटआ ओंखारना फैबाय जोंहा अरुणोदय 3.0 नि फैसाखौ अक्ट'बरनि 7 थारिखआव सोसिगोन होननानै निस्सय नोंथांमोना बे बाराव हले मोनसिगोन बायदिखौ आं मोन्दों अक्ट'बरनि 7 थारिख माने फैगौ मंगलबारखालि नोंथांमोना नैबे अरुणोदय 3.0 नि फैसाखौ मोननो हासिगोन आरो नाथायबा बेवहायबो मोनसे दुखुनांथाव बाथ्रा बे जाहैलायबाय जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनि अरुणोदय मोनगोन ना मोना बेखौ बुंनो हाला माने नैबे बिटिआर ओनसोलनि मानसिफ्रा अरुणोदय फैसाखौ मोनगोन ना मोना बेखौ बुंनो हालालाय मानो होनोबा दासिमबो रावबो माने लेटार मोननो हानायखौनो खोनानो मोननाय जायाखै दा बेवहाय बुंदों 30 लाखसो हुमेनफ्रा मोनगोन जाहैबाय अक्ट'बरनि 7 थारिखआव आरो नाथायबा गासैथ' बेसेबां होननांगौमोन 50 लाखनि खाथियाव हिन्जावसाफ्रा अरुणोदयनि जे फैसा मोनगोन होननानै दा बेवहाय 30 लाखल' बेहाय खोथाखौ बुंदों अब्ला बेहाय बिटिआरनि हिन्जावसाफोरनि खोथाखौ बेहाय इनक्लुड खालामाखै बायदि आं मोन्दों आरो मानो होनोबा दासिम आं मिथिना मोननायाव जोंनिया दासिमबो जायाखै आरो नैबे लेटार फैलायनाया दासिमबो जायाखै आरो मोननो हानायखौनो आं दाबो नुनो हायाखै आरो खोनानो मोनाखै नैबे बिटिआरनि सोरबा आइजोआ अरुणोदय नोंथाङा सेलेक्ट जाबाय नोङो मोनसिगोन नैबे गेसनि फर्म फैबाय बेबायदि लेटार फैनायखौनो आं दासिमबो खोनायाखै आरो नुवाखै आरो दा बेनिखायनो बे लेटार फैयाबा नैबे बिटिआरनि आइजोफ्रा सेल्फ हेल्प ग्रुप अरुणोदयनि जा फैसा मोननांगौ दङ दा नोंथांमोना मोनगोना दा बेनिखायनो नैबे 7 थारिखआव मोनगोनखौ आं आसा खम नुहुरदों आरो लेटारखौ मोनाबा बोरै मोननो लेटारावसो जोंहा थायो नालाय लिरनाय चिफ मिनिस्टार बिथाङा बुंखादों लेटार मोननो हाबाथाय नोङो अरुणोदयनि फैसाखौ मोनसिगोन एबा मोनबाय होनना सानना लाखादो बेबायदि जादों नालाय बाथ्राया दा बेनिखायनो लेटारखौनो रावबो जोंना बिटिआर ओनसोलनिया मोनाखै नालाय दा बेनिखायनो साननो गोनां जाहैबाय नैबे फैबाय थानाय अक्ट'बरनि 7 थारिखआव एबा फैगौ मंगलबार खालि नैबे बिटिआरनि आइजोफ्रा अरुणोदयनि फैसाखौ मोनगोन ना मोना बे साननो गोनां बाथ्रा जाहैबाय दे आरो बिनिफ्राय गोबाङानो नोंथांमोना मोजाङै मिथिना मोनाखै जायफोर नोंथांमोना सिगाङाव अरुणोदयनि जे फैसा मोनबाय थायोमोन दा नोंथांमोना मोनगोन ना मोना होननानै गोबां सोंहरगासिनो आरो आं बुंहरनाय जादों सिगांनिफ्रायनो जायफोर गोजामानो जा गोदानानो जा गासिबो गोदान एप्लाइ खालामफिनजोबनांदों होननानै बुंहरखादों आरो
दा बिनिखायनो नोंथांमोना गोजामानो जा गोदानानो जा बयबो लेटारखौ मोननांगोन अब्लासो नोंथांमोना अरुण'दय 3.0नि फैसाखौ मोननो हागोन दा बिनिखायनो गोजाम गोदाननि बेहाय खोथा गैया जुदि नोंथाङा अरुण'दय 3.0नि नोङो फैसा मोननो हासिगोन होननानै लेटार मोनबाथाय नोङो फैसा मोननो हासिगोन आरो गोजामाबाबो नोङो जुदि एप्लाइ खालामनानै गोदान जुदि नोङो लेटार मोनाखैबा नोङो मोनगोनखौ आसा खमला आरो लेटारखौ मोनथारनांगोन नोंथाङा जेराव बे अरुण'दयनि नोङो फैसा मोननो हासिगोन लेटार थानायजों लोगोसेनो गेसनिबो मोनसे फर्म फैगोन बे संनाय गेसनि जाय फर्मखौ नोंथाङा फिलआप खालामनानै हरफिननांगौ दा बेवहाय नोङो गेस सोबाथाय नोङो 250 थाखा आरो फैसा मोनदेरजागोन आरो बेखौथ' आं खैबार बुंबावबाय दा बिनिखायनो साननो गोनां बाथ्रा जाहैबाय मोनगोन ना मोना नैबे अक्ट'बरनि 7 थारिखआव बिटिआरनि आइजोफ्रा अरुण'दयनि फैसाखौ दा बिनिफ्राय निजुत मयनानि फार्स्ट इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हासिगोन दै अक्ट'बरनि नैबे 10 थारिखनिफ्राय लानानै 15 थारिखनि गेजेराव अरुण'दयनि फार्स्ट इनस्टलमेन्टखौ सोजेनगोन होननानै बुंबाय दै एनाउन्समेन्ट खालामबाय खै थारिखआव एक्जेक्टलिथ' बुङाखै जायखिजाया अक्ट'बरनि 10 थारिखनिफ्राय लानानै 15 थारिखनि गेजेराव जायफोर नोंथांमोना देग्लाय बोसोराव नैबे निजुत मयनानि स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनाय नोंथांमोना फैसाखौ मोनजेननो हासिगोन गासै बेहाय बुंदों 3.5 लाख गार्ल्स स्टुडेन्टफोरा नोंथांमोना नैबे निजुत मयना स्किमनि जाय फार्स्ट इनस्टलमेन्टनि फैसाखौ मोननो हासिगोन होननानै दायो बेहाय लिरना होदों दै दा बेथ' जाहैबाय निजुत मयना दा बिनिफ्राय फैदो जोंहा नैबे रेशन कार्डनि जै जा चिफ मिनिस्टार बिथाङा एनाउन्समेन्ट खालामदोंमोन नैबे जा माबा मोननाय होननाय दालि बिनिफ्राय सिनि संख्रि मोनगोन होननानै बिथाङा एनाउन्समेन्ट खालामदोंमोन दा बेखौ माब्ला मोनगोन होननानै बुंनो थाङोबा नैबे नभेम्बरनिफ्रायनो माने होगोन होननानै बुंदोंमोन दै नाथायबा होगोन ना होआ बे साननो गोनां बाथ्रा नाथायबा नभेम्बर मासनिफ्रायनो माबा होगोन होनना बुंदों आरो जायखिजाया बे नभेम्बर मासनिफ्रायनो होगोन बायदिखौ आं मोनदों नोंथांमोनाथ' मिथिखागौ बयबो नैबे माबानियाव 1 थारिखआवनो दानिया माइरंखौ रानो नैबे रेशन कार्डनि माइरं एबा समबायनि माइरंखौ जोङो 1 थारिखआवनो रानो आरो दा बिनिखायनो नैबे नभेम्बरनि 1 थारिख फैबासो मिथिनो हासिगोन नभेम्बरनिफ्राय होगोन होनना खोथा बुंनाया दा बेखौ दालि सिनि संख्रिखौ होमारगोन ना होमारा नभेम्बरनि 1 थारिख एबा फैगौ मासाव जोङो मिथिना मोनसिगोन दै नाथायबा खोथाथ' होदोंमोन नभेम्बरावनो नैबे दालि संख्रि सिनिखौ होगोन होननानै एसे नेदो दा बिनिफ्राय बेथ' जाहैबाय बाथ्राया आरो बिनिफ्राय मोनसे गोनांथार बाथ्राया बेबो जाहैबाय जायफोर नोंथांमोना नैबे रेशन कार्डखौ इकेवाइसि होनानै लायाखै गोख्रैनो होना लाबानो जाबाय इकेवाइसिखौ होनानै लानो थिनदों नोंथांमोना जुदि इयुनावबो नैबे समबायनि माइरं एबा नैबे कन्ट्रलनि माइरं ना मा होनो बिनिफ्राय नैबे जा रेशन कार्ड होनबानो बयबो मिथिखागोन आं उल्थां फाल्थांजों होलायलांबाय रेशन कार्डनि जा नोंथांमोना माइरं मोनो दा बेखौ मोनबाय थानो थाखाय एबा सिनि संख्रि जा मोननो थांगासिनो दङ दा बेखौ मोननो थाखाय नोंथांमोना बयबो इकेवाइसि होनांगौनो माने जायफोर नोंथांमोना सिगाङाव होखांबाय नोंथांमोनाथ' होनाङा नाथायबा जायफोर नोंथांमोना दासिमबो इकेवाइसिखौ होनानै लायाखैबा रेशन कार्डनिखौ समबायनि माइरं मोननायनिखौ नोंथांमोना बयबो इकेवाइसिखौ होनानै लाबानो जाबाय जाय जायगायाव नोङो माइरं मोनो बेहायनो इकेवाइसिखौ होयो दा नोंथांमोना इकेवाइसिखौ होनानै लायाबा इयुनाव नोङो आरो मा मोननाय नङा आरो माइरंआनो जा उनाव आरो मा मोनो सिनि संख्रि दालि मोनगोन होनना बुंदों बेफोरखौ मोननाय नङा जुदि नोङो इकेवाइसिखौ होनानै लायाबा दा बिनिखायनो खावलायनाय थादों बयबो नोंथांमोना इकेवाइसिखौ होनानै ला इयुनाव जाहाथे नोंथांमोना रेशन कार्डनि जोहै माबा माबि मोनबाय थानो हायो दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय दा बेखिनियावनो नोंथांमोना जुदि माबाफोर सोंनांगौ दङबा एबा माखौबाफोर नोंथांमोना मिथिना मोननो लुबैदोंबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय नाथायबा मोनसे खोथा आरो आंनि बेखौसो माने जोबोद बोरैबा मोननानै दङ दासिमबो नैबे सेल्फ हेल्प ग्रुपनि 10,000 फैसाखौ बिटिआरनि महिलाफ्रा एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफ्रा दासिमबो मोनैखौ जोबोद बोरैबा मोननानै दं आं दासिमहालागैथ' मोनथारनांसिगौमोन आसामनि दाब दाब जायगायावल' सोदों नाथायबा जोंनि नैबे बिटिआराव दासिमबो सोआ आरो डेटआनो ओंखारना फैबावखैसो आरो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बियो दा जियानो हक नेलायदो आं बेखौनो नोंथांमोननिसिम जोबनायाव आरोबाव खावलायबावबाय बे भिडिअखौ नोंथांमोना बयबो शेयार खालामदो आरो जाहाथे बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय बयबो जोबनायाव चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालायदो आरो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों